नों बाथ्राखौ बुजिनो नाजा बिदिन्था नङा रैसुमै आं बेफोरखौ जेबो बुजिया जों जोंनि इयुन जिउ आरो बिमा बिफानि मान सन्मानखौ नायनांगोन रैसुमै बिदिब्ला नों आंखौ मोजां मोना नामा मोनो आंनि जिउनिख्रुइ बांसिन मोजां मोनो अब्ला जों जोंनि बिमा बिफानि गन्थं हानाय जागोन रैसुमै आरो बिसोरनि गोसोखौ सेफायनाय जागोन आरो जोंनि थांखिया आइ आफायाबोथ' जोंनि थांखिखौ सिफायनो नागिरदों नों बुजिनो नाजा रैसुमै फारसेथिं जोंनि फरायनायाबो जोबाखै साख्रि बाख्रि गैयाब्ला आं नोंखौ लांना माजों जाहोनो बबाव दोनहैनो संसार जानो थाखाय मानसिनो रां रुफा दोन दौलतनि जेबो गोनांथि जाया बिदिन्था अनलायनायासो देरसिन नों जाबा जागोन नों रानबा रानफागोन आं जाबा जाफानाय आं रानबा रानफानाय बाथ्राया बिदि नङा रैसुमै नोंखौ दोननो थाखाय थानो थाखाय आंहा न' गंसे गैजाया बेफोरखौ होनो हायाब्ला आंखौ सिखिरि मानसिया मा बुंगोन सिखिरि मानसिफोरनि बाथ्राखौ आं खेरखेराया बिदिन्था बिसोरो मा बुङो बुंबाय थाथों आंनो ओंखाम जानो थाखाय सनानि थोरसि आरो थानो थाखाय राजानि अन्दरबो नाङा नोंनि बिखायाव खर'खौ दोननानै उन्दुनो मोनबानो गोजोनगोन अह नों माने इसिबां अख्रा आंखौ आंनि आथिङाव गसंग्रोनो होना आं एसे रां रुफा आरजिनानै लाग्रोनि रां रुफाखौ जों सानैजोंबोथ' आरजिनो हायोना जों सानैजों गोसो होनानै आरजिगोन सनानि न'खौ दागोन नों बिदि साननायखौ गोसोआव दानो मानो लाबोदों रैसुमै आं मिथिया बिदिन्था आं आरो न'आव थानो सुखुला नों आंखौ मोजां मोनोब्ला साननैसोनि गेजेरावनो लांनांगोन नङाब्ला आं जिउ बावगोन सि जिउ बावनाय बाथ्राखौ दा बुं रैसुमै नों नङाब्ला आं सोरखौ लानानै थांनानै थानो नों खुगायाव बिदि बाथ्रा दा लाबो बिनिखायनो बुंदों आं बिदिन्था नोंबो आंखौ नागारनो हाया आं नोंखौ नागारनो हाया जों सानैजों दा सासे जानायखौनो आं सानदों रैसुमै बिदिन्था नङाब्ला आं दा गाबसै रैसुमै जागोन नों दुखु दाजासै बिदिन्था जागोन रैसुमै नोंनि साननाय बायदियानो जाथोंसै नों फैगौ समबार खालिल' सेरें दैमायाव फैदो आं बेयावनो नेनानै थाबाय थागोन नंगौ औ रैसु दाथ' खुसि खोनासं रानखो मालखौ जुदि पुलिस गेटफ्राव लाखियोब्ला आंनि होननानै खिन्था जागोन बस बस माथो सनारि घाटाव मालखौ आद्रासो हरदोंनो रांखौबो आद्राल' मोननाय जादों बेनिखायनो मालखौबो बस सनारि घाटनिफ्राय राङा सफैबायमोन मालखौ लांजासिगोन नामा लांदो आरो बहा नों लोगोआव थांफा जागोन बस गुरु नाब्ला नों बेयाव मानो फैदों बाथ्राया बोरैबा जाबाय गुरु माबोरैबा फैगौ समबार खालि बिदिन्थाजों रैसुमैजों दोनखारलायगोननो आरो बिसोर सेरें दैमायाव लोगो हमलायगोननो आं थांसै गुरु बयबो खोनासं फैगौ समबार खालि बिसोरखौ सेरें दैमायाव जमहैनांगौ फरायनायाबो बबाव दोन थाखाय दिनैनिफ्राय नों बाहेरायाव ओंखारनाया बन्द मा जालायखो बेहालाय नुबाय नोंसासो मोजांनि आखलखौ गन्थं मोखां हाजोबना होबायना मा दोनखारलांदोंमोन बे नेहात नेखावरिनि फिसाज्ला बिदिन्थाजोंनो हाबाब गसाय मा खालामनांगौ मा खालामखो नोंहाय आदै रतनाय आदै फंखा आदै
बबेयाव थांदोंमोन आदैया अ आं बै गामरानाव एसे थांब्रबदोंमोन नोंलाय बहा थांनो ओंखारदों आं नोंसिनाव थांनो ओंखारदोंमोन आदै औ बिदिब्ला आं थांलायला दे आदै नोंखौ लोगो मोनबाय मोजाङानो जाबाय मानो माने बिदिन्थाखौ दहाय पुलिसा थानायाव हमना लांदोंनो मा मानो माने आदै रैसुमैजों दोनखारलायनो नागिरदोंमोन ना मानो दोनखारनो औ आदै दा नों थांद'दो आदै आं एसे थानासिम थाना खौरां लाना फैनि दे खौरांखौ एसे थाबैनो फैदो जागोन दे आदै सिसि बे गथ'जों मा जाबावगोन दानिया मा जाबावनांगौ जाखो बिमानो माबार खिथाहैनांगौ जाबाय आं हिनजाव सिखाव हिनजाव खावरा नोङो नङा सार आं खावाखै जों मोजांसो मोनलायो खावाखै खावरानि बबेयाव फानहैगौमोन नोंलाय नङा सार जों मोजांसो मोनलायो मोजां मोनलायो हेलौ रबिन बैनाय आं बुंदों नोंगुमै ए गुमै जोंहाय रैसुमैया गाज्रि जाथारबायलै रैसुमै आनियालाय मा जालायखो है बियो माबा फरायनाय गारनानै सासे निखावरि सेंग्राजों मोजां मोनलायनायावसो गोसो होथाबथारबाय हाबाब नंगौ नामा गुमै औ बियो न'आव थाब्ला गाज्रिसिनसो जागोन बिनिखायनो आं नोंनावसो दोनहरनो सानदों हजोंनो फरायथोंसै बियो बिब्दिब्ला आंनो रैसुमैखौ लायनांगोन नामा गुमै औ हायोब्ला गाबोननो लांफैथारदो जागोन दे गुमै आं गाबोन लायना फैनोसै अके बाय मा जालायखोनो रैसुमै आनैयालाय है रैसुमै आनैया सोरजोंबा गोसोथोलायनानै दोनखारलायनो नागिरदोंनो ए बे आनैयालाय मानोथो बेबायदि जानांगौ जाखोनो बिनिखायनो बुंहरदों जोंनावनो थानानै फरायथोंसै होननानै आं गाबोन थांनानै लानानै फैनोसै आयै आदाखौ माब्रै लायनो हाबावगोन आदाया माब्ला गबोगोन आफा सुनि खाफाल जोंनिया फिसा मा खालामनो आं सिगाङावनो बुंखादोंमोन दानिया मा राहा जाबावनो बिफा राहाखौनोथ' मा खालामबावनांगौथाय सफैबाय बैनाय औ गुमै सफैबाय दे थु सिङाव थु दे जिराय आब'आलाय दङ सिङाव ओइ बिमा ओजों फैलाय हा रैसुमै आनैयालाय माब्रैथो माथो बुंबावनो बैनाय जोंबो सानस्लाबनो हायाखैसै ए सफैबाय आगै औ खर'खौनो सुबावबाव मोनलायथारबाय आगै आं बे सामफ्रामबो लोगो हमनानै बुरखायबाय थाब्लालाय उन्दै गथ'नि गोसो आवलिखागोन ना बे बिदिन्थायानो जाना होबायहाय आंनि गथ'नि जिउखौ दे आगै जिरायथ' नोंहानिखौ ओंखारहोहैनि आं आच्छा बैनाय आरो माबाफोर बेले बेजे खालामहैबावोब्ला मोजां मानसि नायनानै हरगारगारनांगौ बेखौ जागोन गुमै जागोन मोजां मानसिनि आंखाल गैखाया जोंहा गिदिर साख्रि मावनायफ्रामबा गोग्लैसोनानै दङ दे बैनाय दे थुदो आइ नोंमायाबो फैबाय आं थाङा आयै आं थांब्लाबो बिदिन्थानावसो थांगोन आरो बिदिसो बुंबावदों नोङो बुथारजागोन नोङो नोम्फाजों थु माबार थु ओंखार फैदो आगै नोंहानियाबो ओंखारबाय नै लान्था बेगा लांफैनाय गासिबो बिबाना हलाय नोंनावसो थाजोब्बायलै बैनाय मा खालामहैदो जागोन दे गुमै मोजाङै थाहैदो आइ आरो दावराव दा खालामहैबावसै थादो आब' दे थांदो आगै फैदो आनै फैदो आंनो बिदिन्थाखौ नांगौ आरो आं
आंनो बिदिन्थाखौ नांगौ रथ' आनै रथ' दागासै नोंनि नोमा नोमफाया नोंनि मोजांनि थाखायसो सानदों बिदिब्ला बिदिन्थाया मोजां नङा नामा आनै आंलाय माथो बुंनो रोंबावनो आनै नोंजों नोमा नोमफाजों गोसोआ गोरोबलायाबालाय माथो खालामबावनो नों जिरायथ' आनै गाबबाय दाथासै फिसा सासेखौ पुलिसा हमनानै लांबाय बिनिबो जेबो राहा खालामला एम्बु सिथर बादि न' सिङाव दलर जिरायनानै थाबाय थानोसै नामा आंलाय सोर हाकिम उकिलखौ लानानै लाना फैनांगौ जाखो नोंसोर जेबो जिंगा दासै आदै मादै बिदिन्थाखौ आं बख'नानै लाबोगोन आदाखौ थाबैनो बख'नानै लायदो आदा फुंखा जागोन बिनानाव आं हानायमानिखौ थाबैनो नाजागोन नों नङाब्ला जोंहा जेबो राहा गैला फुंखा फिसा नों जोंखौ एसे अनदो आदै बिदिन्थाहा जेबो दाय गैया मादै बेखौ बारा गोबाव लाखिनो हाया थेवबो एसे थाबैनो गहोनाय लाहार फाहार खालामदो आदै जागोन मादै रजेल उकिलनिसिम गाबोन आंजों ओंखारफादो आं थांनोसै आदै मादै जागोन आदै नै रेसुमैया नै मानोथो ओंखामा जाहैदिया नोंमाया जाखांबायानो बिदि जाया लोङा थाबाय थानाङा नै देहाफ्रा गाज्रि जालाङो आंहा जानो गोसो गैयानो नों गोसोखौ गिलिर दालासै आनै नों बिदिन्थाखौ बावगारदो नों मोजाङै फरायब्ला बिनिख्रुइ साबसिन सेंग्राखौनो मोनगोन आनै आं बिदिन्थाखौ बावगारनो हानाय नङा आनै बेखौ मोनाब्ला आं जाया लोङा थैलांगोन आनै औ आनै माथो मोजाङै थांदे आइ हाबनो हागोन ना सार फै हाबफै थेंक इउ सार माबा खामानिमोन औ सार जोंनि कलेजनिनो सासे फरायसा बिदिन्था ब्रह्मखौ थानायाव जोबना दोनदों सार अ मारायाव माने सार मोजां मोनलायनायनि दायाव सार हिनजावनि बिफाया दोनखारलांनायनि मुङाव केस होदों अ दा बेखौ बख'नानै लाबोनायनि राहाखौ नोंथांनो खालामना होदो सार अननानै खरसाखौ जेसेबां नांगौ आं होनोसै न'खरनि सोरबा फैदों औ सार बिदिन्थानि बिनानाव फैदों मुङा रजे ब्रह्म अ खुलुमबाय सार आच्छा आं खामानिखौ मावनो हासिगोन दे नोंसोरो नैबेवहायल' सहिखौ होलां सानैबो उनाव नोंसोरो खबरखौ लाफैफिननांगोन दे जागोन सार आरो नों नैबेवहाय हो थेंक इउ सार जागोन सार बिदिब्ला जों सिखारलायदिनि अननानै खामानिखौल' थाबैनो मावनानै होदो थांदो दे थादो सार आदा सार जों दसे बिदिन्थाजों लोगो हमगौमोन नोंथाङा अनोब्ला दसेल' थेंक इउ सार आदा बिनानाव नों फुंखा नों मोजाङै दंना आदा आफाया मोजां दंना जारौ मादैया नोंखौ गोसोखांनानै गाबबाय थायो बिदिन्था आरो आदैयाबो दुखु खालामबाय थायो नों जोंनि न'खरखौ एसे नायदो फुंखा आं गैयाव बिसोरो जोबोर आख' फाख' जालांबाय जानांगौ नों जेबो जिंगा दाजा बिदिन्था आं दं आरो नोंखौ गहोनायनि राहा खालामनो थाखाय दिनै जों उकिलनिसिम थांदोंमोन नंगौ नामा मा बुंहरखो उकिल सारा उकिल साराथ' थाबैनो राहा लागोन होनना बुंहरदों आरो रिसुमिया आउट आउट समा बारा जाबाय सार 1 मिनिट सार 1 मिनिट नङा 1 सेकेन्डबो सम गैया बिनानाव बिनानाव बिनानाव
सहायनो हानाय नंला